Sabdigi jeng thanai karan law and order se at the end of question khajang tini buini bosangni andolono buini bosangni bon kolo khorse innocence Biswajit Debbarma bini duty ni firu phairu bono ba heke bathaman amke belake amko criminal amke belake crime Kotor abon bagai जों उइलानो दाबो जों नेशनल ह्यूमन कमिशन जों अलरेडी कमप्लेन दहका नेशनल ह्यूमन राइट कमिशन बरक अबनो इन्वेस्टिगेशन खायनो आबन यागुलोनो तिनि जों बरनि जे एफआईआर खायमेनि जों आ कपि दिसे कपि मांखा बन एफआईआर कपि मायाखो आबो मामोन यागुलो जों बरनो बाहाके लीगल फाइट खायथारनाय राइट्स बिसिंथि लीगल सिस्टम बिसिंथि जों आबनो जों साइटंनाय बे बरनो जों सुबानाय जों सुबामान बिसिङाव जेटा पारपेट्रेटर जे खलायनाय जे बरनो बथानाय आबरनो पानिशमेन्ट मारनाय पानिशमेन्ट याङाखै जों जत ह्यूमन राइट्स जों इंटरनेशनल किबा नेशनल जों जत दिगिनो अबनो जों साइटनाय जों बाहाके जास्टिस माना बागै आबन बागै जों अलरेडी प्रिपेयर खाय जों अलरेडी सबमिशन रुखा जों ताबुक जे बन टाइम बन जरा जों आबन नासिनि दङो गाबन साथे साथे ताबलागा जों खाना पाइके तिनि ताबलागा बर रमियाखौ गारो म्यानो जों गभर्नमेन्ट आर्ट्स खायने पुलिस ना आर्ट्स खायने जेटा बरनो दतिनो रम नांगथु रमि पानिशमेन्ट नांगथु as per the law हंका अब रिया हंका जों तेबो कुसुक बेरामा थाङै जों बिनि जास्टिस बागै जों फाइट माखो कारण अब दिनै शुद्ध ह्यूमन राइट्स हनै जे एंगल जों थाया अब सारबो जों as a ST atrocity Act 1989 ni aboni je sep tongmano abono tibu जों बिचार जों नायने जों कमप्लेन अलरेडी उनको जब खाइपेके जों अब रहनाय गते जों ताबो अब खनाका जेटा बिनि बकरा जेटा जे पारपेट्रेटर नि जे बुं मानखा आबोनो एगेन्स्ट बो पार्टिकुलारली बो केस खायने हनि साजा जों बरनबो जों आ केस खायथिनि जों बरन सुबानाय जततुक जेसिनि सेपसाप तंगन बिसिङो आबा हाकेन जों पीस एन्ड हार्मोनी नि लीगल सिस्टम तै थाङै जों जास्टिस जों माने बागै जों राइट साइड तो